गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय। मानो होनोब्ला नैबे आंनि इउटुब चेनेलाव सर्ट भिडिअखौ बानायनो हास्लाबाखै। बेनिखायनो रायजो राजाफ्रा निमाहा होबानो जाबाय। आरो लोगोसे आंनि फेसबुक नायगिरि लोगोफोर नोंथांमोनहाबो भिडिअखौ नायनायखौ गारनाङा, नायबाय था। माने हाजासे नायबाय थाबानो जाबाय। बर'जों बर' एसे साब खालामबानो जाबाय। एक्सुवेलि आं दा माने दाउ लकेल दाउनि माने फार्म खुलिदों आरो। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। बिदिब्ला लेट्स गो।
ๆ